हेलौ नोंथां रायजो दुस'बोबाय जों दा नै सारियाबो थांनो नागिरदों दामग्रा देग्रा लानानै नै बिथांमोना दामगोन जोंहा नै बिथाङाबो सिफुं सुगोन जोंहा नै सब लाखादों मस्थ' सस्थ' जेसे दं कलेजाव थांसै दा गारि गाखोदों अट'आव लानाव नै दासो कलेज बारबोदों नै गाइस दा मोनहैथ'वाखै आरोना दसे थाथ'दों नेथ'दों माने मेंदों नालाय बयथ' गाखोबाय गारिया मेंदों मानसिया मेंदों एसे रुपुय मोना जाबाय आरो सालबारि थांगोन जों सालबारि जागायबाय नै गाइस दा मोनां जादों नै जों साथामल' आरो बेयाव ओमफ्राय बाखि थांजोब्बाय दहायनो फैफाजोब्बाय बाइकआवनो नै मोनसिगोन बारा गोबाव गैला दाखालि खनसे फैखांबाय आरो रुबबार खालि फैदोंमोन दिनै बुधबार दिनै रिसिपसन दं ओंखायनो फैदों जों गोसो गोथारै मोनसिगोन गाइस दा मोनफैबाय आरो नै साजायाथ' बिदि गाज्रि ओमफ्राय नैबे जों बानायदों आरो दाखालि फैनानै फरायबाय गेदेरा नै फट' लाजाबाय जोंना गिदिर गिदिर गाइस गोथार जुलि सिंखि हाबलांबाय आरो लाइसलेंलै nih cari nama ring minam dong बेयाव फट' थिखांजागोन आरो ओमफ्राय जोंना दामग्रा देग्राया बेयावनो थागोन ओमफ्राय बाराखौ मा बुंनो जोंनो बानायदो बैखो बिबार सिबार जा दं ओमफ्राय नै सिथाबनायाल' जों सिथाबासै दा आं मोनफैस्लाबासै सोर सिथाबदों मिथिला ओंखायनो एसे लेट जाबाय आं फैनो जोंहा दामनाया उद्धधनि खालामदों दामनो जोंहा सारा रोङाबाबो तबला दामगोन दिनै मा रोङा बेलाय रोङा बायदिनो सारनो आखाया मोजां जायाखै हमनाया दासो बेखेव नै धुप सावदों जोंहा आदाया माबा दामगोन थिंखिलिखौ दा जाबसिन दामगोन आदा जाहार सिफुं सुगिरि बिथां दाब जायगायाव मुं मोनबोनाय बिथां डक्टर धनेस्वर मुसाहारि guys, जों दा दखान दंफै आरो माने नै माबा माबि लादोंमोन बेखौथ' दहायनो लाखादों ओमफ्राय इयाव फट' होनांगौ आरोना खुरियो वाल खुरि नायनोबा नायनो हागोन नै फट' सुबाय ओमफ्राय बेखौ इयाव सोलांसै आरो माखौ बेखौ बोगोन ना बेखौ नायग्रोनि खनसे र' नै बिदि आरोना जोंना गिफा दा बोनगासिनो
जों दा जगासिनो मार दहाय जों 12टायाव फैदोंमोन लाइन होनानै ओमफ्राय फट' सुनायावनो माने मार गोबाव जाबाय दा 2टासो जाबाय आरोना ओमफ्राय फैनायाथ' जों दहाय 9टायाव फैखादों सारनाव दा सालबारि बाजाराव दंफैयो आरो मा होनो दिनै बाजारबो नालाय उफाय गैया दखाना माने इसिना रिमिक्स गोजा आरोना दखानफ्रा नों मेथाइबो मोनो माबा देलायग्राबो मोनो खिथाब सिथाबखौ माबा माबि मोनजोब आरो मोनो हाबानि बुस्थु मोनो फैसाला दं आरो माबा गांखो होनाय मिथिया नुजानो इयाव दांखालायबाय माइना सिबिला नै दा जाखांबाय अमाखौ जाजोब्बाय आरो नै नाखौ जानायासै नै बिथाङाथ' मिरामिस जाहैबाय नासो जायो अमा जाया बेदर जाया बिथाङा मिरामिस पनिर जानाय बेदर जायो मिरामिस बिथां जों सानैजों होलायो नै बिथाङा जागासिनो जानायखौ बारा भिडिअ लादो लाजियो गासिबो गसंखांबाय ओमफ्राय जोंल'सो दा गासिबो सारमोन फैदों आरो ओमफ्राय फट' लाजागासिनो नै सारमोना जोंना फैजोबदों गासिबो कलेजनि जेसि दं Need